औ मारै खालामदों सिङावलाय? नायदो दा नायदो लोगोफोर बर' हारिफोरनि गियाना केमेराखौ गिना मा जायगायाव हाबसोनानै थादों मिथिबाय नै ओरैबादि माने केमेराखौनो अयथासार गियो मानसिफ्रा सिङाव हाबसोनानै थादों। खुलुमबाय गिबियावनो बयखौबो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौनो लोगोसे आंनि रिंहा बड' चेनेलाव आङो सानफ्रामबोनि बायदि दिनै आरो फिन खनसेबाव गासैखौबो गोथार गोसोजों बरायनानै लालायबाय। थ' लोगोफोर आङो दिनैहाय आरो नै नोंसिनो सि दानायनि आङो माने भिडिअ खोन्थानो सेस्था खालामदोंलाय। बेबायदिनो नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो जाबाय। आङो दिनै गोबावनि उनाव माने दिनैहाय सि दानाय भिडिअ आं खालामनो नागिरदों। थ' जायफ्रा माने नायनो गोसो बिथांमोनहा आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। थ' आङो दिनै नैबे जायगा दाबसेयाव खालामगोन। बेनिफ्राय आङो बैहायबो लिंहरदों बैहायबो खालामहैगोन थांनानै। नोंथांमोनहा आंजों लोगोसे थौफाबाय थाबानो जाबाय। थ' लोगोफोर आङो भिडिअआव थांसिगोन। नोंथांमोनखौ आङो भिडिअआव थांनायनि सिगां फंनैसो रिकुवेस्ट खालामो जे नोंथांमोननि अननाय आरो सापर्टआ अरायसम आंजों थाबाय थागोन होननानै आं फोथायदों। थिग बेबादिनो अननायजों आरो सापर्टजों नोंथांमोनहा जमा जमि खालामनानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। एकदम माने थाब थाब माबा जानाय बायदि आरोखि 1K जानाय बायदि ओमफ्राय मोजांथार भिडिअफोरखौ आङो नोंथांमोननो देखायनो हानाय बायदि। लोगोफोर आङो भिडिअखौ देखायसिगोन नोंथांमोननो सि दानायनि भिडिअखौ। बेबायदिनो नोंथांमोनहा नायलांबाय थागोन होननानै आसा थाबाय आरो भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै आसा थाबाय। ओमफ्राय भिडिअनिफ्राय ओंखारनो नाङा नोंथाङा। भिडिअनिफ्राय दा ओंखारथ' बिराद मोजां माने सिन नुनो थांगासिनो दं नोंथाङा आंनि भिडिअनि गेजेरजों। ओमफ्राय चेनेलाव जुदि गोदानब्ला आरोखि नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आरो बै बेल आइकनखौबो थुनानै लादो जेन' आं भिडिअ हगारबा नोंथांनाव फार्स्ट भिडिअआ माने आपडेट जाहैनाय बायदि ओमफ्राय नोंथाङा फार्स्ट नुनाय बायदि आरोखि भिडिअखौ। थ' लोगोफोर आं भिडिअखौ गोबाव खालामलिया आं देखायलांसिगोन नोंथांमोनहा आंजों थौफाबाय थादो। थ' चल' बेनो नै औ मारै खालामदों सिङावलाय? नायदो दा नायदो लोगोफोर बर' हारिफोरनि गियाना केमेराखौ गिना मा जायगायाव हाबसोनानै थादों मिथिबाय नै ओरैबादि माने केमेराखौनो अयथासार गियो मानसिफ्रा सिङाव हाबसोनानै थादों। थ' रायजोफोर नै सि दानाया नायबानो जाबाय नै। बे रोखोम दादों नै सिखौ। सोर दख'ना फायखारि बिथांमोनहा माने गोदान सानफ्रामबो दख'ना मोनबाय थानो गोसोब्ला चेनेलफोरखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। कमेन्ट खालामदो शेयार खालामदो। नै दख'नाया मोसा दख'ना मोसा सादा सि बेबायदि नै गांसे हासिगोनबो नोंदां। मानो हा थाफैदोब्रा फैद' थाफैद'। नायनो हागोन नोंथांमोनहा नै माबायदि मानसिफ्रा सि दायो। नै बाव माने मुस्रा सादों मुस्रा थुनदों ना मा होनो बिदिखौ। ड्राइभारा माने गैया रायजोफोर। ड्राइभारा केमेराखौ गिनानै खारबाय। थ' फाइनालि गाइस नै आङो बे जायगायाव फैयै मोनफैबाय। ओमफ्राय आङो बे जायगायाव सि दानाय नोंसिनो देखायनो फैदों। थ' बे जायगानि लकेसना नै बेफोरबायदि नै नायबानो जाबाय नै लकेसना। ओरैबादि माने थान्दा लकेसन। थ' रायजोफोर नायलांदो सि दानायखौ बावहाय मा दख'ना दादों नोंथांमोनहा
सिनायदो नै बाव खुन्दुंबो लामदों एसे माइदि होनानै लामदों दां थ' नै सि दानाया माने डेन्जार गोसो होनानै दादों नै सिखौ आंनि बिब'आ थ' सोरनोबा नांगौब्ला लांफैनो गोसोब्ला कमेन्ट खालामहरबानो जाहैबाय आङो डिसक्रिपसनावहाय माने फुल एड्रेसखौ होना होखागोन नोंथांमोनहा नायनानै फसायदो दख'नाखौहाय नै बेबायदि नुदों दख'नाया नै दा मा दख'ना होनो बेखौ बिदुन दख'ना बिदुन रायजोफोर बिदुन होननानै बुङो दख'नानि नामा नायबानो जाबाय नै बिदुन दख'नाया माबायदि जायो माने गरम बोथोराव गाननो मोजांथारदां बिदुन दख'नाया लांफैनो सोरबाफोर जुदि गोसो दङब्ला लांफैनो हागोन ओमफ्राय दा दाखांनानै दोननाय दंना गैया गैला दाख्लै लांबाय दिनै गांसे हागोन हागोन ना दा हाख'नानै दोनसै ओमफ्राय सोरबा लांफैयोबा हरगोन दा हरो थ' रायजोफोर दानो नोंसोर खोनाबाय नै माने दख'नाया दिनैहाय गांसे हागोन ओमफ्राय जुदि दिनै गाबोननि गेजेरावनो लांफैनो फैगोन सोरबाफोर लांनो गोसोब्ला लांफैनो हागोन एड्रेसखौ माने आङो डिसक्रिपसनाव होना होगोन होननानै बुंखाबाय नोंथांमोननो बे भिडिअनि डिसक्रिपसनाव हाबैब्लानो नोंथांमोनहा माने बे दख'नानि एड्रेसखौ मोनगोन आरो थ' लोगोफोर आरो आङो नै दाबसे जायगायाव थांनो माने नाजाबावदों नोंथांमोनहा बेबादिनो आंजों थौफाबाय थादो आङो बे जायगानिफ्राय आरो गुबुन दाबसे जायगायाव माने थांबावसिगोन सि दानाय भिडिअ नोंथांमोननो देखायनो थाखाय थ' भिडिअनिफ्राय नोंथांमोनहा ओंखारनाङा भिडिअआवनो थाबाय था आरो आंजों लोगोसे थाबाय था थ' रायजोफोर दाबसे गोदान जायगायाव थौदो बिदिब्ला